खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननि बयनिबो थाखाय ओरैबायदि मोजां खौरां जालायबायना लोगोफोर मा होननानै बुङोब्ला चिरां जिल्ला फाथाबारि बिसिडिसिनि सिङाव थानाय 1 नं फाथाबारि दद्रा बाजारनि इसे खोलाहा थानाय मोनसे फोथारावहाय सानजारां क्लाबनि बानजायनायाव फुटबल टुर्नामेन्ट बादायलायनाय जानो थांगासिनो दङ। ओरैबायदि इन्टारेस्टिं जागोन। दा बेयावहाय बर' सावथुन मुलुगनिफ्राय आर्टिस्टबो फैगोन, ओमफ्राय गोबांथार माखासे बेबायदिनो चिफ गेस्टफोरबो फैगोन जानांगौ। दा आङो बिथांमोननि कमिटिनिफ्रायनो गासैखौबो मिथिनानै लाजोबनि। दा नोंथांमोना जायफ्रा नायनो इन्टारेस्टेडनो बयबो फैनानै नायफैनो हागोन। ओरैबायदि दामाखा जाखागोन। स' लोगोफोर जोंनि ब्रादारानो बुंलांखाबाय, अब्ला आंनिफ्राय मोननैसो मिथिनाया बेनो जेनाखि जोङो गाबोनहाय अखानायब्लानो जोङो खेला जोङो नुनो मोनसिगोन। बे खेलाखौ दिनै नोंथांमोना जोबजासेयै नायलांनो थाखाय बे खेलाखौहाय मिजिंथिनाय थाबाय। हेलौ लोगोफोर, बिदिब्ला आङो भिडिअखौ स्टार्ट खालामसिगोन। दायो आङो फाथाबारि सानजारां क्लाबनि ओरैहाय कमिटिनि मानसिफोर दङ। आं बिथांमोननिफ्राय मिथिना लानि नोंथांमोननि खेलाया गाबोन 15 थारिखनिफ्राय अपेनिं जानो थांगासिनो दङ। बबे टिमजोंहाय अपेनिं हिसाबै गेलेहोग्रोनाय जागोन? गाबोनहाय अपेनिं हिसाबै जोंहा मालिबिटा सिनायथि एफसि भार्सेस एसकेबिएन बिजिनि, बिसोर मोननैनि गेजेरावहाय गाबोनहाय अपेनिं खेलाया जागोन। आच्छा, ओमफ्राय बेजों लोगोसे नोंथांमोना गाबोननि अपेनिं सेरेमनि प्रग्रामाव चिफ गेस्ट हिसाबै सोरखौबाफोर इनभाइट खालामनो नामा? जोङो अपेनिं खेलायाव चिफ गेस्ट हिसाबै बयजोंबो मिथिजानाय जिसुया समफ्रामारि बामोनगाव बिथाङा सफैनो हागोन जोंनि बे फाथाबारि सानजारां क्लाबावहाय चिफ गेस्ट हिसाबैहाय। गाबोन अपेनिं सेरेमनियावहाय बर' सावथुन मुलुगनिफ्राय आर्टिस्टफोरबो इनभाइट खालामदों होननानैहाय खोनानो मोन्दों। नोंथांमोनासो बबे आर्टिस्टखौ इनभाइट खालामदों बेखौ क्लियारिफिकेसन हरनो थाखाय खावलायनाय थाबाय। बर' सावथुन मुलुगनि बयजोंबो मिथिजानाय एबा सिनायजानाय गेमस्रि दैमारि बिथाङाबो जोंनि बे फाथाबारि सानजारां क्लाबाव गाबोन अपेनिं खेलायावहाय नुजाथिफैनो हागोन। बिथाङा बे जोंनि सानजारां क्लाबाव नुजाथिनानै गावनि रोंगौथिखौ देखायनायजों लोगोसे जोंनि बे फाथाबारि ओनसोलनि आइडेन ओनसोलावहाय इयुन जोलैफोरनो मोजांथारै मोजां देखायलांनानै फोरोंलांगोन होननानै जोङो सानजारां क्लाबनि जानानै जों आसा भरसा थाबाय आरो। नोंथांमोना दे बे खेलाखौ होनो थांगासिनो दं, गाबोन अपेनिं नङा होमबा? ओमफ्राय बेनिफ्राय नोंथांमोना मोनबैसे टिमफोरखौ लानानै बे खेलाखौहाय होनो आवगायदों? जोङो गाबोनहाय अपेनिं जोंहा गाबोन मोननै थागोन आरो मोननै दंबावो, जों मोनब्रै टिम लादों। ओरै गाबोनहाय बागमारा मालिबिटा सिनायथि एफसि आरो एसकेबिएन बिजिनि, बेनि उनावहाय चिरां दुवार थाबाय मोनसे, ओमफ्राय मोनसे बिनख ओरै श्रीरामपुर गेट बेयावनि मोनसे, ओमफ्राय जोंहा लेडिस खेला दङ। लेडिस खेला 17 थारिखआवहाय माने गाबोन 15 अपेनिं आरो नेक्स्ट टाइमावहाय बिनख आरो चिरां दुवार बियो 16 जागोन। 17आवहाय जोंहा लेडिस खेला। लेडिस खेलाया जाहैबाय क'क्राझार भार्सेस डिमाकुसि, बिसोर मोननैनि गेजेराव जागोन। ओमफ्राय फाइनाला जेनेबा खै थारिखआव जाहैगोन? फाइनाला जोङो 24 थारिखआव लाहैदों। 24 थारिखआव ना? 17आव रबिबार आरो नेक्स्ट रबिबाराव। आच्छा, नोंथांमोना दे खेलाखौ होनो थांबाय, मोजांनि बाथ्रा। मानो होनोब्ला गोबांथार लाइमोनफोराबो जेन नोंथांमोननि बे खेलानि दारैनो जेन सोलोंलांनो हायो, गोबां जानाय सोबनायनिफ्राय गोजानावबो थानो हायो, जेनेबा गाज्रि एक्टिभिटिसनिफ्राय। ओमफ्राय दा आं नोंथांमोननिफ्राय मिथिनो सानबावदों जाहैबाय, जेनेबा लेडिस खेला जे होगोन, माबे जायगानिफ्राय फैनाय जागोन बिसोरो लेडिस खेलाया? लेडिस खेलाया क'क्राझार भार्सेस डिमाकुसि। डिमाकुसि ने? बिसोर मोननैनि गेजेराव गेमा जागोन। ओमफ्राय जेनेबा नोंथांमोनाथ' बे स्क्रिनखौ खोंनायखौ नुनो मोन्दों, ओरैनो टिकेट हिसाबै नोंथांमोना बेसेबांसो बानायनाय जादों? जोङो टिकेट लानो जोङो स्क्रिन खोंनाय जादों। मानो होनोबा जोङो बेबायदिनो टिमफोरखौहाय टिम मेनेजारफोरजों जोङो मोनसे एग्रिमेन्ट जादों। माने टिम मेनेजारफ्राबो गुबुन गुबुन जायगानिफ्राय बेबायदिनो प्लेयारफोर लाबोगोन एबा देखायफैगोन। बिसोरनो जोङो ओरैनो गेम मानि हिसाबै जोङो मोनसे एग्रिमेन्ट जादों, बेखौ जोङो हरनो थाखाय जोङो एसे टिकेट जों बानायनाय जादों आरो। जोङो ओरैनो सियारावहाय 100 थाखा आरो जेनेरेलि जों 50 थाखा बे टिकेटखौ जों बानायनाय जादों। गोजोनथाव खौरां। ओमफ्राय जायफोरा फुटबल नायनो मोजां मोनगिरि बिथांमोननिसिम नोंथांमोननि सानजारां क्लाब एबा कमिटिनिफ्राय मा खावलायहरनो गोसो? जोङो बेखौनो खावलायनो लुबैदों, जोङो सानजारां क्लाब जानानैहाय जोङो फुटबल नायगिरि बिथांमोननिसिम, मानोना जोङो बे फाथाबारि ओनसोलावहाय एबा आइलेण्ड एरियायावहाय कुनु दिन बेबायदि टिकेट खेलाबो जाफेराखै आरो बेबायदि खेलाबो जाफेरनाय नुवाखै। बेखायनो जोङो फार्स्ट टाइम लाबोनो एबा इयुन जोलैफोरखौ देखायलांनो फोरोंलांनो होननानै जोङो
फार्स्ट टाइम बे खेलाखौ जोङो लादों बेखायनो साफ्रोमबो फुटबलखौ नायनो मोजां मोनग्रा साफ्रोम रायजो राजाफोरखौ जोंनि बे खेला होनायाव मदद आरो थुलुंगा होफैनो थाखाय जोङो रायजो राजा साफ्रोमखौबो जोङो क्लाबनि जानानै गुरैयै खावलायनाय थाबाय लकेसनखौथ' दहाय आङो इन्ट्र' भिडिअआवनो होनखादों ओमफ्राय बेजों लोगोसे लामानि कन्डिसनखौ एसे ब्रादारमोना बुंहरदो लामानि कन्डिसन होनोब्ला दायोथ' जोङो लामानि कन्डिसनखौ जों जेरैथिंबो जोङो फैनो हासै कारबाबो बाइकबाबो जेरैजोंबो ओरै आमटेका ओरै आइफवालिजोंथ' जाब्रां ब्रिज थाबाय ओरै जयपुर बेजोंबो थाबाय दा खैला मैला जों नाव दङ नाव फिसा बारनानैबो फैनो हायो उगुरि खाग्राबारि बेजोंबो दालां थाजोब्बाय ओरै 6 नम्बर बेजोंबो दालां दंजोबो दा जेरै गोसो बेजोंनो फैनो हानायनि सुबिदा जानानै थाबाय आरो दा निस्सय खोनाखाबाय नोंथांमोना बयबो फैदो लैहोर लैहोर फैनानै नायफैदो ओरैबायदि मोजां जागोन गाबोननि अपुनि खेलाया लोगोसे बर' आर्टिस्ट बर' सावथुन मुलुगनि आर्टिस्टफोर दङ नोंथांमोना डान्स पारफरमेन्स खालामनायखौ नुनो मोनगोन गोजोननाय थाबाय बेखिनिखौ मेसेज हरनायनि थाखाय